खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव गसाइगावनि गुरुफिलायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया गुरुफिलानि साखाथियाव थानाय फानबारि रुफामणि मन्दिर सेराव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थामहिसे नं राजा लामायाव गंसे 4 साखा गोनां ट्राक गारिया गाज्रि जाना लाखिनानै थानाय समावनो उनथिंजायनिफ्राय फैनाय गुबुन गंसे 4 था साखा थानाय ट्राक गारिया सौदावफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव RJ19BB1819 नम्बरनि 4 था साखा गोनां ट्राक गारिनि ड्राइभार आरो हेन्डीमेन सानैबो अबथिरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमाजानाय ड्राइभारनि मुंखौ फारुक खान आरो हेन्डीमेननि मुंखौ अजित खान होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैबो राजस्थाननि थागिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया हरनि समाव बिहुनि रंजानाय समावनो माखासे लाइमोन सेंग्राफोरा सासे लाइमोन सेंग्रानि जिउखौ फोजोबदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि मालिगावआव। बे जाथायाव जिउ गोमाजानाय लाइमोन सेंग्रानि मुंखौ सिमन्त तालुकदार होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। 2023 मायथाइनि 59थि फेमिना मिस इन्डिया वर्ल्ड बादायलायनायनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे बोसोरनि फेमिना मिस इन्डिया वर्ल्ड हिसाबै सेथि मासियाव देरहानो हादों राजस्थाननि नन्दिनी गुप्त बिथांजोआ। सेथि रानार आप देरहागिरि हिसाबै दिल्लीनि श्रेया पुन्जाया देरहानो हादों आरो नैथि रानार्स आपनि मासियाव देरहानो हादों मणिपुरनि थावनाव जाम स्ट्रेला लुवां बिथांजोआ। मख'नो गोनांदि बे 2023 मायथाइनि फेमिना मिस इन्डिया वर्ल्डनि बादायलायनाय हाबाफारिखौ मणिपुराव थानाय इम्फलनि खुमान लामफाक इनडोर स्टेडियामाव खुंनाय जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै बिटिआरनि सिङाव थानाय उदालगुरि जोबथेसालिनिफ्राय सासे दायनिगिरिया खारखोमालांदों। खौरां मोननाय बादिब्ला बे दायनिगिरि सुबुंनि मुङा साम्मल पाल। बे दायनिगिरि सुबुङा थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो मानसि बुथारनाय केसाव उदालगुरि जेलाव जोबथेनानै दोनजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनिगिरिखौ हमफिननो थाखाय पुलिस हान्जाया नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।